खुलुमबाय स्टुडियोआव दं आं किरिखां ब्रह्म हा हुनि जेंनाखौ लानानै बिटिआरनि हा आरो हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया खौरां मेलनि गेजेरजों माखासे बाथ्रा बुंथिनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। बिथाङा बुंदोंदि जोंनि सरकारा प्रमद बर'नि दैदेननायाव थांनाय 4 जुलाइ खालि हा बिफानखौ लानानै माखासे सोदांनाय लाबोदों। जाय सोदांनायनि गेजेरजों बिटिसि हालामाव थानाय मोनफ्रोमबो जातिनि हानि जेंनाखौ सुस्रांना होनो थाखाय जों जानजि खाफ्रादों। मानव गेदेर प्रमद बर' सारनि दैदेननायाव थांनाय 4 जुलाइ खालि जोङो हा बिफानखौ लानानै माखासे सोदांनाय लाबोदों। जाय सोदांनायनि गेजेरजों बिटिसि हालामाव थानाय साफ्रोमबो मानसिनि मोनफ्रोमबो जातिनि हानि जेंनाखौ फोजोबनो थाखाय जोङो दिनै जानजि खाफ्रादों। आरो जायखि हारिनि सुबुङानो जायाथों मानो गासैनोबो हा राननानै होगोन। सिगांनि सरकारनि समाव जोंनि जा हानि जेंना दंमोन आरो सरकारनि हायाव जेब्ला नोंथाङा न'खौ लुगोन एबा सरकारनि हाखौ जेब्ला नोंथाङा गावनि होनना लागोन अब्ला सिगांनि सरकारनि नेम बायदियै 100% नोंथाङा प्रिमियाम हिसाबै सरकारनो होनांगौमोन। नाथाय दिनै जोंनि सरकारा बेवहाय हारि जाति आरो जेबो धोरोम बासियालासे जायफ्रा सरकारि हाखौ दखल खालामनानै दं बिथांमोननो जों 1000 रां प्रिमियाम लानायनि थांनाय 4 जुलाइआव जानाय मिटिंआव थिरांथा लानाय जादों। दिनै जोंनि सरकारा बेवहाय जात पात जेबो धोरोम नायालासेनो जायफ्रा सरकारि हाखौ नर्म्स बायदियै दखल खालामनानै दङ बिथांमोननो जोङो 1000 रां प्रिमियाम लानायनि गेजेरजोंनो जोङो दिनै सेटेलमेन्ट लानायनि थाखाय थांनाय 4 जुलाइनि इसे मिटिंआव थिरांथा लानाय जायो। आरो बिगासेनि बारा जुदि नोंथाङा हाखौ नियादि खालामनो नागिरदों अब्ला नोंथाङा बिगाफ्रोमबो 100% आलादा होयोब्ला बिगासेयाव 1000 नाथाय गुबुन बिगाफोरनि थाखाय नोंथाङा 1000 रां प्रिमियाम होनायनि थिरांथा लादों। जाय थिरांथानि थाखाय थांनाय रोजा बोसोर सुबुंफ्रा हाखौ नियादि खालामनानै लानो हायाखैमोन। बे नियादि खालामनायनि लामाखौ जों गोरलैयैनो लाबोना होफैबाय होनना बिटिआरनि हा आरो हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया खौरां मेलनि गेजेरजों फोरमायदों। बेनि अनगायैबो रनजित बसुमतारिया खौरां मेलनि गेजेरजों मा फोरमायबावखो फै जों आबुङै मिथिना लानि। जोंनि मिडिया लोगो नोंथांमोननिसिम हामलायथि बावबाय जे दिनै जोंनि सरकारा मानव गेदेर प्रमद बर' सारनि दैदेननायाव थांनाय 4 जुलाइ खालि जोङो हा बिफानखौ लानानै माखासे सोदांनाय लाबोदों। जाय सोदांनायनि गेजेरजों बिटिसि हालामाव थानाय साफ्रोमबो मानसिनि मोनफ्रोमबो जातिनि हानि जेंनाखौ फोजोबनो थाखाय जोङो दिनै जानजि खाफ्रादों। बेखौनो दिनै मिडियानि गेजेरजों जोंनि बिटिआर हालामाव थानाय साफ्रोमबो सुबुंनो जेखि जाति जेखि धोरोम जेखि जातिया सुबुङानो जायाथों बिथांमोननो जों रानना होनायनि थाखाय नोंथांमोनखौ लिंहरनाय जादों। बे समाव नोंथांमोना फैनानै जोंखौ हेफाजाब खालामनो थाखाय हामबायनाय जासिबाय। गिबियाव आगोलनि सरकारनि दिनाव जोंनि जा हानि इसु सरकारि हायाव जेब्ला नोंथाङा न' लुगोन सरकारि हाखौ जेब्ला नोंथाङा गावनि होननानै लागोन बे सरकारि हाखौ नोंथाङा जुदि नियादि खालामनो थाङोब्ला आगोलनि सरकारनि नियम बायदियै 100% जनेल भेलुनि 100% फैसा रांखौ नोंथाङा प्रिमियाम हिसाबै सरकारनो होनांगोन। जुदि नोंथांनि हाया गामि ओनसोलाव बिगासेयाव 4 लाखब्ला जनेल भेलुआ ट्राइबेल SC ST SC आरो बै बिसाय थैजानायफोर आरो सोलेरारि बिथिङाव नोरजियाफोर दिसेबोल सुबुंफोरनि थाखाय 75% थामहिनबा 4 लाखआव 3 लाख होनो गोनां जायोमोन। दिनै जोंनि सरकारा बेवहाय जात पात जेबो धोरोम नायालासेनो जायफ्रा सरकारि हाखौ नर्म्स बायदियै दखल खालामनानै दङ बिथांमोननो जोङो 1000 रां प्रिमियाम लानायनि गेजेरजोंनो जोङो दिनै सेटेलमेन्ट लानायनि थाखाय थांनाय 4 जुलाइनि इसे मिटिंआव थिरांथा लानाय जायो। आरो बिगासेनि बारा जुदि नोंथाङा हाखौ मियादि खालामनो नागिरदोंब्ला होमब्ला बिगाफ्रोमबो नोंथाङा 100 खरै आलादा होयोब्ला बिगासेयाव 1000 नाथाय गुबुन बिगाफोरनि थाखाय नोंथाङा 1100 थामहिनबा 1100 रां प्रिमियाम हिसाबै होनायनि थिरांथाखौ जोङो लादों। जाय थिरांथाया
थिरांथानि थाखाय थांनाय रोजा रोजा बोसोर जौ बोसोर जोंनि मानसिफ्रा दे हाखौ मियादि खालामनो हायाखैमोन बे मियादि खालामनायनि लामाखौ जोङो गोरलैयैनो लाबोनानै होफैयो। गुबुन फारसे टाउन ओनसोलाव थानाय सिटियाव थानाय जेरै क'क्राझार टाउनाव थानाय जोंनि मानसिफोर जायफ्रा हा दङ नाथाय मियादि खालामनो हायाखै बे हाखौ जुदि नोंथाङा मियादि खालामनो थाङोब्ला जेरावहाय क'क्राझार टाउना मोनसे टाउन एबा सिटि बे टाउनखाय बिनि प्रिमियामखौ जों आलादा खालामदों। जोंनि सरकारा थांनाय 4 जुलाइ खालिनि जि एग्जिकिउटिभ काउन्सिलनि मिटिं बे एग्जिकिउटिभ काउन्सिलनि मिटिङाव थिरांथा लायो जे बिथाङा जेनेरेल मानसिब्ला जनेल भेलुनिफ्राय 15% होनांगौ। ST SC उइड' थामहिनबा बिसायथि जानाय एबा सोलेर बिथिङाव नोरजिया डिसेबल मानसिनि थाखाय 13.5 थामहिनबा 13.5% प्रिमियाम होनानै गाव गावनि हाखौ मियादि खालामनो हायो, जायखौ जोङो जोंनि सरकारनि दिनाव खोब गोरलै खालामनो हादों। थामहिनबा 100% 100% जोंनि मानसिफ्रा जे मियादि खालामना लायो जोंनि हा गावबा गावनि हाफोरखौ बे राहा लामाखौ दिनै जोंनि सरकारा होनाय जादों। 2 नाम्बाराव आं मोनसे बाथ्राखौ बुंथिना होनो नागिरदों जे जोंनि सरकारा मोनसे थिरांथा लाबावो जे थांनाय BSc सरकारनि दिनाव BSc गभर्नमेन्टनि दिनाव जोंनियाव गोबां मानसिया साख्रि लानाय दङमोन। बिनिनो 85 साया दिनैसिमबो BTR सरकारनि BTC बे समावबो BTR गभर्नमेन्टनि दिनावबो साख्रि मावगासिनो दङ। बिथांमोना दिनै रिटायारमेन्ट जाहां जाजोबनानै दङ। हिउमेनिटी ग्राउन्डआव बिथांमोनखौ नोजोर बोनानै बिथांमोननो जोंनि सरकारा पस्ट रिटायारमेन्ट बेनिफिट हिसाबै वान टाइम सेटेलमेन्ट एज पेन्सन हिसाबै जोङो दिनै थांनाय 4 जुलाइ खालि जोङो थिरांथा लानाय जादों। आरो बेनि गेजेरजों साफ्रोमबो जोंनि जा BSc समाव साख्रि मावनाय जोंनि सुबुंफोर दङ बिथांमोना रिटायार जायोब्ला गाव गावनि रिटायारमेन्ट जा वान टाइम बेनिफिट बेखौ लानानै थांफानो हासिगोन। बेखौ जोंनि सरकारनि दिनाव थिरांथा लानाय जायो। 3 नाम्बाराव बर' मिडियानि गेजेरजों बेखौनो जों फोरमायथिनानै होनो नागिरदों जे गभर्नमेन्ट अफ आसामा थांनाय समाव आं एक्जेक्टलि डेटखौ बावगारबाय जा गेजेटेड नटिफिकेसन बहनदोंमोन जे बिश्वनाथ जिल्ला आरो सनितपुर जिल्लानि दा 41 भिलेज आउट अफ 60 41 खौ डिक्लेयार होबाय, 19 खौ डिक्लेयार होबावनो गोनां दङ। बिनि फरेस्ट आरो लेन्ड एन्ड रेभिनिउ डिपार्टमेन्टनि जा हानि जेंनाफोर थाखाय एडमिनिस्ट्रेसननि जा पावार बे पावारखौ दिनै आसाम गभर्नमेन्टआ जोंनो BTR गभर्नमेन्टनो हरबाय। नंखायनो बै बिश्वनाथ जिल्ला सिं आरो सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय जेसेबां मानि जोंनि फरेस्ट हानि जेंनाफोर आरो रेभिनिउ हानि जेंनाफोर बे BTC सिङाव हाबनाय हानि जेंनाफोरखौ जों फोजोबनो थाखाय जोंनि जोंनि BTR सरकारा मानब गेदा प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव सनितपुर जिल्ला आरो बिश्वनाथ जिल्लानि जोंनि जा FRC कमिटि, फरेस्ट राइट कमिटि आरो जोंनि जा माहारियारि आफादफोर बे आफादफोरजों सावरायलायनानै हानि जेंनाखौ खोब खम समनि गेजेरावनो जोंनि BTC सरकारनिफ्राय एडमिनिस्ट्रेसन पावारखौ होनाय लोगो लोगोनो जों फोजोबनो नागिरदों। बे खामानिखौ जों बावैसोनो मावफुंनो थाखाय हाबाफारि लाबाय। थेंक इउ। मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगावनि सिफुं हटेलखौ गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै मोनसे सिफुं हटेल ब्रान्च खुलिनाया नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों। नोंथाङाबो जुदि गुवाहाटीयाव थायोब्ला एबा गुवाहाटी नोगोराव दावबायहैनाय समाव बर'नि दोरोङारि ओंख्रिखौ जानो लुबैयोब्ला गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै बेखेवनाय सिफुं हटेलाव थांनानै जाहैनो हागोन। बे सिफुं हटेलाव नोंथाङा बाङाय बेसेनावनो बर'नि गोबां गुबुन गुबुन दोरोङारि जाग्रा ओंख्रिफोरखौ मोननो हागोन। अनला दाउ, सबाय दाउ, अमाजों नारजि, मैथा अमा, ना बाथोन, थारुन ना, थारुन अमा आरो गोबां बायदि बायदि बर'नि ओंख्रिखौ बे बर'नि सिफुं हटेलाव मोननाय जायो।
सोरबाफोर जुदि बे सिफुं हटेलाव बर'नि संनाय खावनायखौ जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 9864747796 9954772037 जानबुं नम्बराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन।